खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जालायबाय आंनिया न'आवनो थानानै मा मावखो बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो भिडिअ लालायबाय जोंहा आबै आबौआ दसे गैथ'वा दिल्ली टाउनाव थांदों नालाय बेनिखायनो दसे भिडिअ लालायबाय जोंहा न'नि खामानियानो जोबाखै आङो आबै आबौ गैया नालाय होबाय देलायना लानानै भिडिअ खालामनाया फिसाजोआ न' लिरगासिनो बे हलखौ ओमफ्राय आङो गोजौआव साफाय खालामना फैखांबाय ओमफ्राय सिङाव दंबोयो आंहा ओमफ्राय लामा लिरनो दंबोयो आङो लामाखौ लिरथ'वालासिनो भिडिअखौसो लाग्रोबाय आरोना दा मोनफैबा आङो देलायनोबो मोननाय नङा भिडिअबो खालामनो मोननाय नङा स' लोगोफोर बिदिब्ला माखौथो नायबाय थाखो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बयबो नायलांबाय थादोलाय लोगोफोर गरमथार नालाय दै गुसु नांगो मालिक गैयामोननो दैबो गुसु लोंगोननो साहाबो लोंगोननो आरोना लाल साहा फुदुंना होनोसै एसे साया गोदौबाय थागौ मानि आङो दैखौ होना फैग्रोनोसै ना दै गुसु दै गांदों आरोना साया गोदौबाय नामा गोदौबाय सायाबो जाथारलायबाय दसेनो मिठाइ आं जाग्रा मिठाइखौ माखासे लाबोदों माथो दिनै बिस्कुट फिसा फिसा पेकेटनि होनोसै ओमफ्राय साहा गिलाससे जोंहा दिनै आबैमोना न'आव गैया आबैबो आबौबो बहाबा गोजानाव मन्दिराव थांदो आरोना गाबोनसो फैगोन बेनिखायनो फुङाव सिंनि गासै खामानिखौ मावखांनानै संखां जाखांसो गोजौआव फैबाय आरोना आं साफाय खालामनो जि सान्दुं गोसा गरमानो थैयां गरम बिसा मिस्ट्रिफ्रा मादि मावदोंथाय सानखादों जानि बानायगासिनो टु फ्ल'र बानायनो थाखाय ओरैबायदि गरम हाया गरमबाबो साफाय खालामनो फैदो गोजौआव सिबजोब्बाय लिरजोब्बाय स्र'नो एबार सिङाव थांसै जि उन्दुनो ओंखारखादां उन्दुनोसै बारथा बारबाय रानिया उन्दुगासिनो आरोना ओंखाम जाखांनानै आंबो सिङाव थांना उन्दुहैनोसै दसे जि गरमाव साफाय खालाम माथो दानिसो जादोंमोन ओंखामखौ दानो उखैफिनबायसो आंखौ सिङाव थांनानै
ओंखाम एसे जाबावनानैसो उन्दुनोसै दां आङो बिराद उन्दुनो ओंखारथारदों गरमबाथाय उन्दुनो ओंखारसै खोमा